भैरबकुन्द लोगोफोरनि फेस्टिभेलाव दान्दिसे हाबसे सिङाव मा मा प्रग्राम जादों नायफैनो 10 डे भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेल एसे नायलांसै सिङाव मा मा प्रग्राम जादों एसे दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर बेनो लोगोफोर भैरबकुन्द फेस्टिभेल लोगो गैया नामा हारसिं दालायगारदों हा बावनो आन्दायलायबाय थाबाय आन्दायबाय लोगोफोरखौ नै बेयाव मोसानाय मुसुरनाय रंजानाय सोलिगासिनो नै भैरबकुन्द फेस्टिभेलाव सफैलायबाय लोगोफोरनो I love भैरबकुन्द फेस्टिभेल दा 100 डे भैरबकुन्द टुरिजम औ मा खबर थिगानो दे बरिया दा ना थिगानो बिराद औ खस्थ' खालामनांगोन गाबोनो सोर फैगोन रितुरिबा गाबोनो 24 जानुवारियाव रितुरिबा गाबोन नोंथांमोना नायनोबा आरो इन्जय खालामनोबा गाबोनो फैदो आरो ना लोगोफोर नैबेयाव रितुरिबानि प्रग्राम नायनो गाबोनो फैदो बाहागो लाफैदो मानसि गैया नङा दङ जथेस्थ' मानसि दङ आरो बहुद सेरखाय बेरखाय जाना दं मानसिफोर गाबोनथ' नैबेयो ओरैबायदि जायगा जाहालायै जागोन आरो ना गाबोननि दिनाव रितुरिबानि प्रग्राम नायनो दिनै 23 जानुवारि नाइट मोनाबिलिनि सम आङो बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय लोगोफोर नोंथांमोननो गाबोनो फैनो नाजादो नोंथांमोना बेयाव रितुरिबानि प्रग्राम नायनो नोङो मबेयाव इन्जय खालामनो बेयावनो खालामनो हागोन आरो ना दे अब्ला लोगोफोर आं बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय नोंथांमोननो